आथिंफोरा गावनायला लोगोफोर बेखायनो हायज्रिद हुइज्रिद जालाबायो आरो सोरांलायबाय जानायनि लाहार फाहार खि होदों खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय देनानैसो होयो नै काजुजों बादाम आरोना बेफोरखौ होआबाबो गोथाव मोनजाया जाबाबो फुङो मा खालामनांगौ जायाबाबो उखैयो नै लोगोफोर मा बुस्थु मिनिनानैसो थैगोन आरो जि फिसा फिसा नालेंखर नै आखाइ थाइसेयावनो जाजोबनाय नै आङो एबारसो नुजेनबाय आरोना एफा फिसा फिसा नालेंखर थायो मैया लाबोदों बोराया बिफांनिफ्राय हाननानै आरोना फिथाइखौबो खिन्थानो आङो फिथाइयाथ' नै फिथाइया बे आरोना अन्थाव बाथाव ओमफ्राय बेयाव दंबावो थाइब्रै आरो अन्थाव बाथाव नुथारोना लोगोफोर नै जाबाय मोनायाव गासै नै थाइबा ओमफ्राय बेबो थाइबामोन आरोना जाबाय थाइसे खावसेखौ जाबाय नै सबाय गोजा नै लोगोफोर दिनैनि ओंख्रिया ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय आं नैखौ भाजा एवसिगोन आरोना लोगोफोर लगाय मोन्देर भिन्दिया माबायाबो मटराबो गाज्रि जायो गाज्रिखौ बासिनानै एवनोसै माथोबाव मटर लेमगोन थ' लेमसै संसै जानोसै आरोना थुखैखांबाय दुगैखांबाय कुक मा जानो बे मा हा इलाय आलु ओमफ्राय इलाय माबाबा मटर आलु जायै जायै मटि जाजोब्बाय मटि जाजोब्बाय जोङो खाराब आलु नङाबानो जाया होनबा ने नै एवनोसैलाय जानोसैलाय थ' लोगोफोर संखांबाय मावखांबाय दांखांलायबाय ना होनबा नुखाबाय दासो दुगैनानै गस्ला आरि गानखांनानै मानानै जि खनबाय थाबा नै बे बुस्थुआ फैदों आरोना आयै भगबान दखानाव बायबाबो थगायजायो अनलाइनावबो थगायजायो माबाव बायबावगोन आंलाय बे थिगखौलाय माने दाख्लै बायनाया सर्ट भिडिअ होदोंमोन ना आङो सर्ट भिडिअ नङा भिडिअ थारावबो होदोंमोन बियो माने सिथर ओंखारजोब्बाय आरोना लोगोफोर 650निमोन बा मा लाब जाखो बेबा माबायदि जागोन आरोना ओंखाराबा हामगौ आरो एसे बनानै देखायनायनोसै आङो माबायदि नुयो ना लोगोफोर लक'भारालाय गांनै ओमफ्राय सेन दं आरोना आं सेन गोनांखौ बिराद मोजां मोनो माने गला गलि जाया नालाय फ्लिपकार्टआव बिहरदोंमोन आरोना लोगोफोर फ्लिपकार्टआव सासेयाबो थाफानोनो डिस्टार्बफोर एसे बनानै देखायनोसै लोगोफोर ओमफ्राय कटन जि नालाय थाब बुरैयो आरो ओमफ्राय
आं दस्रा जिखौ बनोनो हाया माबा सेब साबस्राब होनलाबायो माबालाबायो बबेबा मोनसे बोथोराव एसे दुङा सुङायाव एसे बैदिखौबो बनो हायो ओमफ्राय आथिंफोरा गावनायना लोगोफोर बेखायनो हायज्रिद फुइज्रिद जालाबायो आरोना एसे आखाइफोर बबावबा माबानायबाथाय हायथा हुइथा जालाबायो थ' एसे बनानै देखायनोसै आं लोगोफोर माबायदि नुयो जोंनि न' बोराइ बिसिना बोराइयाव आरोना ओमफ्राय आंहा भिडिअखौनो मा होनो मा बानायनो जाबाय दाना आरोना ओमफ्राय बोरैबा ग्रोब फैफ्रांबाय थ' नोंथांमोनजों ओरैनो सेयार खालामसै आरोना 600 थाखा लादों आरोना थाइसे खम 600 जानो थाइसे खम ओमफ्राय दाख्लै सिगाङाव बायनायाथ' 650मोन आरो 650 माने 660 बावसोमोन आरो ओमफ्राय आङो गोजाम जाबाबो जेबो मोना आरोना रंफोर खारबाबो बांद्राय जेबो मोना खिन्थु मा होनो सिथर ओंखारबा बिराद गाज्रि मोनो आरोना बिराद बोरैबा मोनो ओमफ्राय बनानैथ' मोजां नुबाय आरोना मोजाङाथ' मोजां नुयो गासिखौबो बबानो मोजां नुयो लोगोफोर ओमफ्राय गोलावा जि गोलावखा आरोना बै नै गाहायाव हा नांलायनोसै नै बेसेबा गोलाव ओमफ्राय बैथिंनियाबो थाबावबाय ओमफ्राय ओरैजाय एसे माने डाबल बेडनि थाखायल' आरो जोंना मोननै बिसिना लगायनाय ओमफ्राय बिथिं मोनथाम नै बेनोमोन आरोना जि सुमु सुमु ओंखारजोब्बाय आरोना लोगोफोर मा जाखो बे एखे उन्दुनो हाया आरोना बोरैबा मोनजोबो नै आं बेखौ उल्थायनानैसो बबावदों दुखु मोननो ओंखारोहाय दखानाव बायनायखौ बिदि सिथर ओंखारजाबाथाय एखे सिथर सिथर नै बे मोदोम नांनायावथ' बांसिनथारबाव आरोना है बाबा नों सिनाया गासिखौबो बोरो गासिखौबो मिथिजानो लुबैयो बोरो बियो ओरैनोथ' ओंखारनाय नङा बायदि नुदों आरोना लोगोफोर माबा गोबा आरो गोबा कटन नै बियो दांनायावबो एसे बोरैबा खामोन आरो ओरैनोथ' बेबो कटन बायदि मोनदोंमोन ओमफ्राय दांनायाव बियो एसे दस्राखामोन एसे बोरैबा मोनखादोंमोन आरो बिसिना मोजां फालें मोजांफोरबा मोजां नुसिगौमोन जोंना गोजौ गाहायलाय आरोना बियो आं सिङाव मोनसे एक्सट्रा माबा दंमोन बेखौ होबाय आंनिथिं दा कुलार होबाय नालाय लोगोफोर मा होनो बिसिनाखौ ज' खालामजोब्बाय आरो नङाबा थोआ नालाय उन्दुनाङा बाबा सुनांगौ कुलार होजेनबाय बिराद गरम जाबाय आरोना दिनैनि भिडिअआ बेनोसैमोनहाय लोगोफोर बे दुस्थ'खौथ' दा बुंसै आरोना नै गरमा लोगोफोर नैबे मेदामनोबो एबारसो अनलाइन बिहरफेरबाय नै मोनायाव गानग्रा ओमफ्राय बेनाबो मोजाङानो फैदों आरोना जिया बिहरबावनोसै जियानो गैला बिसोरा गस्लायानो आग्लायसो मेरला मेरला होयोमोन दा गैला बेखौ बियो दाख्लैनो फैदोंमोन ओमफ्राय सुनानै मानानै दिनै गानबाय आरो मालाय